मैया जालांनाय चिरां जिल्लानि जे रुनिकाटा रेन्ज अफिसनि मावखुलिखौ माखासे सुबुंफोरा बा पाब्लिक बिथांमोना फैनानै बेखौ गाग्लोबनाय लन्ड बन्द खालामनाय आरो बे अफिसाव जेसेबां माने प्रपार्टि दंमोन गारिनिफ्राय अफिसनिफ्राय बे जिखिनि सिलिंखार खालामबाय बेखौ नुनानै गोसोआव जोबोद दुखु मोनदों आरो गोथौयै आङो बे घटनाखौ सोंखारिदों। बे थासारिया मानो जाखो आरो मानो बेखौ कन्ट्रल खालामनो हायाखिसै आरो बेयाव रायजो राजाफोरा हिंसानि महर लानानै मा कारनाव गाग्लोबफैखो बिनि सायाव मोनसे स्पेशल आसाम सरकार आरो बिटिसि प्रशासननिफ्राय तदन्त मोनसे इनकुवेरि कमिटि बहायनांगौ जाहाथे घटनाया मानो बबेनिफ्राय जागायखो बोरै जाखो आरो बे घटनाया जानायनि उनाव जिखिनि थासारि बेयाव सोमजिबाय जोंनि गोजोन आरो जोंनि जि मोनसे जोंनि ओनसोलाव जि मोनसे थासारि सोलिबाय थादोंमोन बे हिंसानि थासारिया जानायनि उनाव सरकारि जिखिनि प्रपार्टिजों लोगोसे मानसिनि जिउ आरो सम्पतिनि खैफोद बे खैफोदखौ लाबोनायखौ जों नुदों। दा बेखायनो थांनाय 2020 सननि उनाव बिटिसि बिटिआर ओनसोलाव कुनु बेबायदि दाङाबाजि हिंसायारि थासारि मानसिनि जिउ आरो सम्पति खहा जानाय सरकारि सम्पति खहा जानाय जेबो थासारि जानाय जों नुनो मोनाखैमोन। किन्तु बावैसो गोदान सरकार फैनायनि उनाव बे 6 दानाव प्राय बेबायदि हिंसानि घटना मानसिनि जिउ जोबनाय जिउ गोमानाय सरकारि सम्पति थासारि बेखौ सिलिंखार खालामनाय आरो सुबुंनि जिउ आरो सम्पतिनि खहा खालामनाय थासारिखौ नुनानै बियो मोनसे सोमोनांथाव थासारि बा जाथाय होननानै आङो बुंनो सानो। बेखायनो मैयानि जि घटना बे जाहाथे पुनराबृत्ति जाया बिटिआरआव बिटिसिआव कुनु हिंसानि थासारि जाया कुनु संघात आरो कनफ्लिक्ट दाजाथों आरो बेखायनो बिनि सायाव तदन्त नांगौ आरो सोर खालामदों मारै खालामदों मानो खालामखो दायनिगिरिया सोर बिनि सायाव बिसार जानांगौ आरो बयखौबो गोजोन आरो सान्थि लाखिनो थाखाय आं खावलायदों। आरो बे बिथिङाव आथिखालनि सरकारा थारैनो रैखाथि होनायाव बा जोंनि जिबन आरो सम्पतिखौ रक्षनाबेक्षन होनायाव गोजोनखौ गोजोर खालामनायाव गोजोरै लाखिनायाव पिसखौ मेनटेन खालामनायाव बिथांमोना फेलार जादों आरो बे फेलारा मानो जादों दानि आथिखालनि सरकार सालायगिरि बिथांमोनाबो बिनि सायाव नायबिजिरनाया गोनांथि दङ। खारन रिपिटेड बेबायदि घटना जाबाय थानाया जोंनि ओनसोलाव जौगानायखौ होबथागोन ओनसोलनि इयुन थासारि इयुन जोलैनि थासारिखौ होबथागोन आरो जोंनि जे हा हु धोन सम्पतिनि जे रैखाथि बा बेखौ प्रटेक्सन होनांगौ बिनि बेलायाव बे खैफोद लाबोगोन। दा बेखायनो आथिखालनि सरकारखौ आं खावलायदों काउन्सिल सरकारखौ हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारखौ जे बिथाङा ल' एन्ड अर्डार सिटुएसन आरो पिस मेनटेन खालामनायाव जि फेलार जादों बे फेलारनि सायाव नायबिजिरनानै सरकारा दायित्व लानानै खामानि मावनांगौ। खोथाल' बुंबा जाया खामानिखौ बोरै मावगोन पिसखौ बोरै मेनटेन खालायगोन लामा दालां स्कुल कलेज बानायनाया जौगानायनि खामानि किन्तु जोंनि जिबन आरो सम्पतिनि निरापत्ता गैयाबा सरकारि सम्पतिनि जुदि निरापत्ता गैयाब्ला बेयाव जौगानायखौ लानानै जोङो सिमां नुगोन फारसेथिं जोंनि रैखाथियानो जेराव खैफोद गोनां जानानै फैगोन। बिनि फारसे गोथौयै नायबिजिरनांगौ आरो बे थासारिखौ आङो गोख्रोङै सोंखारिदों आरो गोजोनखौ मेनटेन खालामनो थाखाय गासै हारि माहारि गासै सुबुं बेयाव थानाय थागिबि बिथांमोनखौ आं खावलायदों। ना बिटिसिनि हाग्रा बिफाननि आयेना बिटिसिआव गैयैनि खोथा गैया। फरेस्ट डिपार्टमेन्टआ जाबाय मोनसे ट्रान्सफार्ड साबजेक्ट। 2003 सनाव जि समाव हाग्रामा महिलारिया बिएलटिनि दैदेनगिरि जानानै साइन खालामदों 39टा डिपार्टमेन्ट जोंनो हरदों आरो बे 39टा डिपार्टमेन्टआव फरेस्ट आरो बे माने रिजार्भ फरेस्ट बे डिपार्टमेन्टखौ बिथांमोना होदों। जिहेतु फरेस्ट डिपार्टमेन्टआ मोनसे कनकारेन्ट लिस्ट बियो भारत सरकारनियावबो थायो आसाम सरकारनियावबो थायो आरो काउन्सिलनियावबो दङ। अकल अन्थाइ बालाखौ रक्षनाबेक्षन होनाय अन्थाइ बालानि टेन्डार होनायाल' फरेस्ट डिपार्टमेन्टनि दायित्व आरो कर्तब्य नङा। फरेस्टखौ कनजारभेसन खालामनांगौ फरेस्ट प्रटेक्सन होनांगौ बेयाव नेसनेल पार्क दङ रिजार्भ फरेस्ट दङ बेयाव प्रपज रिजार्भ फरेस्ट पिआरएफ दङ। दा गोदानै सिखना जोहोलाव जोङो नेसनेल पार्क मोनबाय बेखौ प्रटेक्सन होनाया आथिखालनि सरकारनि दायित्व फरेस्ट डिपार्टमेन्टनि दायित्व। हयथ' बिथांमोना डिपार्टमेन्टेलि माखासे खामानिखौ मावदों आं मावाखै होननानै बुङा आरो थांनाय समाव
रायमना नेशनेल पार्क सिखना जोहोलाव नेशनेल पार्क मोननै नेशनेल पार्क जोङो क्रिएट खालामदोंमोन एबसुनिबो दाबिमोन आरो थांनाय समनि प्रमद बर' जि सरकार बे सरकारनि दाबि आरो खावलायनाय बायदि आसाम सरकार भारत सरकारा मोननै गोदान नेशनेल पार्क फोसावदोंमोन जुदिव जोंनियाव मानास नेशनेल पार्कआ दंखायोमोन दा बेखौ प्रटेक्सन होनाय बेखौ रैखाथि होनाय बिनि बाफार जनाव रायजो जानाय सुबुंफोरखौ बुजाय आजायहै जाहाथे गोदानै फरेस्टआव एनक्रोच खालामा बा कुनु कारनाव फरेस्ट माने डेस्ट्रय जाया बेखौ बुंनाय रायलायनाय बुजायनाया फरेस्ट डिपार्टमेन्ट सरकारनि दायित्व हयथ' रायजो राजाजों आरो डिपार्टमेन्टजों जिखिनि आन्डारस्टेन्डिं जिखिनि बुजाबुजि जिखिनि बुजायनांगौमोन बेयाव जिखिनि एमिकेबल मोनसे समाधान सलुसन ओंखारनांगौमोन बे समाधान ओंखारनायाव बिथांमोननियाव भुल बुजाबुजि जादों कनफ्लिक्ट जादों आरो जायनि थाखाय मैयानि घटनाया जादों दा बेखायनो मालाबा जोंनियाव थासारि जायोब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा बुङो जे माने ल' एन्ड अर्डारा आंनियाव गैया आङो बिनि गार्जेन नङा होननानै ल' एन्ड अर्डारा स्टेटनि साबजेक्ट खिन्थु काउन्सिलनि मुरब्बिया बिथाङानो आरो बेयाव जिकुनु ल' एन्ड अर्डार सिटुएसन जायोबा काउन्सिला आसाम सरकारनिफ्राय स्पेसियेल फर्स स्पेसियेल माने नोङो जि प्रसासन बेखौ बिनाया बेखौ मेनटेन खालामनाया बिथांनि दायित्व बेयाव हगारना होनायनि बाथ्रा गैया मैयानि जाथाया जालांबाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि अफिसखौ सावदों बिनि गारिखौ सावदों बिनि फुल रेसपन्सिबिलिटिया बिटिसि सरकारनि कारन बेयो बिटिसि बा बिटिआर सरकारनि बे प्रपार्टि आरो बिनि रेसपन्सिबिलिटिया बिथांनि बे डिपार्टमेन्टआ आंनियाव गैया होनना बुङोब्ला बोरै जानो डिपार्टमेन्टआ गावनियावनो दङ गावनो सालायगासिनो फरेस्टनि इएम दङ फरेस्टनि सिएइचडि दङ फरेस्टनि डिएफअ दङ रेन्जार दङ फरेस्ट गार्ड दङ बेयाव फरेस्टार 1 दङ दा बेयाव डिपार्टमेन्टआ आंनि नङा होनना बुङोब्ला बेखौ सोर बिसास खालामगोन दा बेखायनो अकल अन्थाइ बाला प्रटेक्सन होनाय अन्थाइ बालानिखौ रेभिनिउ लानायाल' फरेस्ट डिपार्टमेन्टनि दायित्व नङा हाग्राखौ संरैखा खालामनाय जोंनि सिख सिदुलखौ संरैखा खालामनाय गासै जाति जनगोष्ठीनि जिखिनि मोनथाय दङ आरो जेराव मोनथायखौ मोनो बेयाव होनांगौ जेराव मोनथायखौ मोना बिथांमोनखौ बुजाय आजाय बायजोआव लाबोनानै बिथांमोननि समाधान खालामनांगौआ बिथांमोननिनो दा बे बेलायाव जुदि बिथाङा घटना जानायनि उनाव दायित्व आं नङा होननानै खनफ्रोमबो बुङोब्ला बा मालिकआ सोर दा बिटिसिनि मालिकआ दा बेयावसो प्रश्नआ फैदों जे मालिकआ बिथाङानो रायजोआ बिथांनो मेन्डेट होदों 5 बोसोराव मेन्डेटनि गेजेरजों रायजो राजानो प्रटेक्सन होनांगौ सरकारखौ मोजां सालायनांगौ पिसफुलि मेनटेन खालामनांगौआ बिथांनि दायित्व आरो रिपिटेड बेबायदि इनसिडेन्ट आरो भायलेन्स जानाया जोंनि ओनसोलनि थाखाय बे मोजां साइन नङा आरो बेखौ रायजो राजाफ्रा दिनै बुजिदों जे मानो रिपिटेड घटना जादों आरो मानो कन्ट्रल खालामनो हायाखै मानो पिसखौ मेनटेन खालामनो हायाखै आरो सोरनि गोरोन्थिनि थाखाय बारम्बार रिपिटेड भायलेन्सआ बिटिसिआव जादों बे थारैनो दिनै थासारियाव माने नुजाबाय आरो बयबो बेखौ नुगासिनो दङ जानो हागौ बिथाङा सरकार सालायनायाव सिरियास नङा आरो जेरैबायदि मेनटेन खालामनांगौ पिस ट्रेंकुइलिटि एडमिनिस्ट्रेसन प्रशासन डिपार्टमेन्ट दा सिरियासै मावोब्ला बेखौ हायैनि जेबो बाथ्रा गैया गासैबो जाति जनगोष्ठीखौ बिसासाव लाखिनांगौ सिगाङावबो हाग्रायाव एनक्रोच खालायदोंमोन बुजाय आजाय बिथांमोनखौ लाबोनाय जादों आरो बेखौ लानानैबो ब्लेमसो होनाय जादोंमोन जे मालाबा इलिगेल एनक्रोच जादों एनक्रोचआ जानो हागौ सिगाङावबो जादों दाबो खालामनो हागौ खिन्थु फरेस्ट राइट एक्ट दङ जेराव हानि अधिकार मोनगोन बेयाव मोननांगोन आरो जेराव हानि अधिकारखौ मोना नेशनेल पार्क बा रिजार्भ फरेस्ट बा जेराव माने नोङो वाइल्ड लाइफ सेन्चुरि बेयाव जिहेतु हानि अधिकारखौ मोना बे अधिकारखौ मोनाब्ला गोदानै हाबनाय मानसिफोरखौ बुजायनानै बहाबा रिसेटल खालामनो हायो नामा रिलकेट खालामनो हायो नामा बिनि मेकानिजम दिहुननांगौ दा बेखायनो सिरियास सरकार सालायनायखौ जों नुवाखै आरो सिरियास सरकार सालायैनि थाखायनो दिनै बेबायदि घटनाया रिपिटेड इनसिडेन्टआ जादों आरो बेखौसो जोङो नुदों दा बिसायख'थिनि समाव गोबां माखासे बाथ्राफोरखौ बुंदोंमोन बे कमिटमेन्टखौ बिथाङा मावफुंनो हायाखै आरो जाति जनगोष्ठीनो भुवा कमिटमेन्ट होनानै जि अबास्तब जि बास्तब कमिटमेन्ट बेखौ मावनानै हो आरो जिफोरा अबास्तब आनप्रेक्टिकेल बे आनप्रेक्टिकेल कमिटमेन्टखौ होनानै बिथाङा दिनै गावनि आथिङावनो रुवाखौ दानना लानाय बायदि नुदों दायो आङो सोंखारनो लुबैयाखै सोंखारनायनि सम नङा दा बेखायनो बास्तब खोथाखौसो आङो आंनि उपलब्धिनिफ्राय बे खोथाखौ फोरमायदों गोजोन्थों